गोदोहाय साला थुनथुलि थायोबा खमसे खमबाबो एसे एनैबाबोथ' लोगो मोनोमोन। दाथ' सानमोनाव थांनानै लोगोखौनो मोनला जाबाय आङो। बे सानगुन्दैया आंनि थुनथुलिखौ हाबा खालामनानै बरबाद खालामसिगोनलै बिनि लाइफखौ थै। नाथाय आं मालाय बिदि जानो होगोन नामा? होआ। बे सानखौथ' आं नागारालै, एरैनो नागारनायाव गैया आङो बिखौ। आरोथ' जा जादों बेफोर गासिबो बिनि थाखायनो जाजोबनाय ना। बे सानखौथ' आङो। हो? गुमै सानखौ मा होनदों आदा? नङा बाबु, माने बुंदों आरो आङो ना, दा बिसोरखौबो आइया माने मादैया फैनायमोनबा बेसे मोजां जासिगौमोन होनदों आरो आङो। साना बिजामादै बे न'आव फैबोला, दाथ' बिजामादै जाबाय नालाय। गुमै खोनासंनो खर' सानाय मोनलायो आंखौ। मादि जाबावगोन। औ आदा, नंनायालाय नंगौ। ओमफ्राय र' गुमै फैबोलाथ' मोजां जाखासिगोन। आब'आबो मालाय फैबाय थानो मोनब्लाथ' र' फैनो मोनसिगोन, बावखानाय नंला, आइयाबो लिंहरखासिगोनदां। ओमफ्राय बाबु र' मोनसे खोथा थेख्ला। सम समथ' नोङो गोबां दाथ' माने सेंग्रा जाबाय नालाय नोंबो। गोबां गोदान ड्रेस माबा माबि गावनो बायनो लुगैयो खोमा न'? गोसोथ' जायो खोमा ना बाबु नोंबो गुबुनफोरबायदि मोजां माने थाखा फैसाजों गोदान बायनो हानाय, जेन'बा बाइकबो लानो हानाय बेफोरबायदि। दालायथो नोंबायदियानो मेरला खथ' मोजां गारि। आं जुदि माने नोंसिनि गुमै बैसो जानायमोनबा आंथ' दालागै बाइकसो होसिगौमोनलै। औ आदा, बाइकखौथ' आं बुंदोंमोन, नाथाय आब'आ दानो होथ'आ होनदोंमोनलै। आइयाबोथ' बादा होखादों नालाय। जेबो नङा, दाबो आङो माबाजों थाङोना, टट'जों नङाबा अट'जों थांखायो। कलेजाव एखनबा साइकेलजों थाङो। आरो लोगोफोरजोंबो थांफायो एखनबा सम। बेखायनोथ' नों न'आव बिबाबो मोनखायाना बाबु। गुबुनफोरबायदि नोंहाबोथ' गोसो जायै जानांगौ। आरो आं मोजाङैनो बुजियो, गुबुना माने मोजां बुजिखायो आरोना। गुबुना बुजि दा बुजि आइ डन्ट नो। जायखिया आंबो नोंनि दुखुखौ बुजि मोनो। बेफोरबायदि समावलाय बेफोरो माबा कमनखा आरोना। बेनिफ्रायथ' बाबु नों आंजों जुदि थाफायोना थेख्ला, नोंनि सिमांफोराबो जाफुंनो हागौ। मा बुंदों आदा? आं बुजियासैलै। दाय फंबाय, आंथ' नोंखौ फंबाय बायदि सानखायोना, मादैखौ आंनि आइ बायदि। बेखायनो बुंदों आरो जेन'बा नोंनावबो बेबायदि फैसा फैबाय थानाय मोनसे एकदम बरिया खामानि दङ आरोना। जुदि नोंबो आंजों लोगो जायोबा नोंनावबो बेफोरखौ गासिबो रावखौबो नांलायलायनाय नङा। नों गावनो आरजिना लाजोबनो हागोन आरोना। नाथाय माबोरै आदा? दे अब्ला ना, आं थांथ'नोसै। औ दे जागोन ने। दखानाव साहा लोंहैजागौमोनदां। नांथ'लालै, आं बिराद मेंनाय मोनबायलै। बेखायनो आं न'आव थांथ'नोसै दा। देनांहाय आङो माने एसे उनाव आरोना, देनां माने एसे उनावहाय आङो बिमाय जानायनि, नों बिमानै जानायनि थांनोसै आरो मालाबा मेथाइ जानो, मिस्थि जानो ना मा होनो? औ जागोन दे। आरो नों जोंखौ एसेबां मदद खालामबाय, नोंखौलाय मानो लिंहरा जानो? फैबानो जाबाय माब्लाबा। नांगौ जायोबा आं आइखौ माने आदाखौ बुजायगोन आरोना। बेथ' रागा जोंलाबायो नालाय जोंना बिदाया। दे आरो, ओमफ्राय मामाया हले बिराद किउटलै जोंनाबो। आंनाबो दंबा बेबायदिनो जागौमोन खोमालै, एकदम किउटनो। आरे बिनि थाखायथ' ओमफ्राय नों हाबा जाग्रोनांगोन ना माहि। बेखायनोथ' बुंदों आङो, दाहालागै होनदों आङो। हा? दाहालागै माने? जेबो नंला। दाहालागै आंहाबो फिसाला मोनसिगौमोनब्रा। बेबायदिनो एकदम किउटनो, नङाबा फिसाजो। अके बाय, थाथ' होमबा दे। आरे नोंथ' बिदि बुंदों जेन नोंहा वाइफबो दङ? औ। मा? गैयिजों समान, गैयाबो। एनि प्रब्लेम जायो फन खालामबानो जाबाय, माबाफोर उसुबिदा मोनबावोबा। दे होमबा। आरे माहिर, मानोबा बिदि बुंबाय थादों बे? गथ'खौ नुनानै जोंहा आनैखौ आंनाबो बिदि दाहालागै फिसाला मोनसिगौमोन, फिसाजो मोनसिगौमोन। बुद्धु, हाबा जानायबासो दा मोनगौमोन दा नोंलाय, नोंनि वाइफ थाबा। मा सानो आङो, माने बिदिनो साननाय फैयो आरोना मानसिफोरना खायसेना। बेलाय आरो बहा हाबा जानो? मानसिखौथ' माथो उन्दैसो नुखायोना जेनेबा। आंनिबा रिजननि थाखायल'सो कलेजआ बे हाबथ'ला होनदों, बाट हाबा जायाखैलै, अबावलाय जानो।
माब्लाबानो ना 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 आयै ओइ आयै माब्लाबानो थोद अबाव थांखोब्रा आयालाय बिमाखौ गाबज्रि खावलायबाय मा दासो फैनो रोंबाय न'आव औलै आयै एसे खामानि दंमोन बेस्थ' बेखायनो लेट जाबायब्रा फैनायाव माथो फन खालामबाय थायो ओमफ्राय सम मिलायबानो आं हरफिनखायो बेफोरखौ दोनथ'लाय आबा फैसा हरलाय 200 नङाबा 300सो आंनो नांथ'गौ जादों आङो नोमफानाव बिनानै हरफिनगोन मा फैसा होद गैयालै आयै दा फैसानो गैथ'थारा आंनाव थाइ जाम्बा आं बुंखाबायना बिफानिफ्राय बिना हरफिनगोन मोना जाजानो गिखोना माखो हरथ' आंनो नांगौ 300सो नङाबा 500खौनो हर दे एकाउन्टाव दङबा एकाउन्टनिफ्राय सोना हर आबा दानो पे खालामना हरनाय दै गैयालै आयै एकाउन्टावबो जिर'सो जानानै दं दायो फैसानो गैथ'थारा होनबायना आंनाव ओमफ्राय बे आं दाख्लै नोंनाव 5000 5000 सोना होदोंमोन बेलाय मा जालायखो आफा मा खालामो नों फैसाखौ हो नांगौबाबो मोनाहाय मा बुंबावनो फिसालाफोरनिफ्रायबो आङो फैसा इमारजेन्सि जानानै मोनसे माबायाव हरनांगौ जानानै हरबायलै आयै बेखायनो दा गैथ'थारला आंनाव दंबाथ' आं हरगौमोन ना गैयानोबा आङो लोगोनो हरथ'दों इमारजेन्सि जानानै बेनिफ्राय नों सिगाङाव खिन्थाहरबा मा जायोमोन नांथारगौबालाय आं हरनो हागौमोन ना सिगाङाव एसे सिगां बुंनायबा दासो बुंबायब्रा नोंबो थै फन खालामनानैबोथ' दहाय बुंहरनो हायोमोन ना मादि जागोन आबा मेहेर हाबाब नोंलाय मानसिफोरखौ बिदिनो मदद खालामलाबायबाय थालै आबा ओमफ्राय उनाव नोंनो नांगौबा सोरबा हरगोन नाहाय नोंनो हो थाइसेबो हरजानाय नङा अब्लासो मोनथिगोन बिमानो नांगौसो गैला जाबाय दे माबा मोनसे खालामसां गथ'फोरजोंबो जेबो आसा गैया देरबाबो बिमाखौ मालाबा मदद खालामनो बबावलाय उल्था बिमानिफ्राय बिगोन जेला बिमाया बिगोन अब्ला गैखाया उफ खर'सो साजोबनाय मोनोलै आङो बेबायदि बुंबाय थाबा आयै दानो ब्लडसो ओंखारलांफिनगोन आङो मा आरो नोंबो गैया होनबायना गैया इमारजेन्सि जानायाव हरथ'बाय आङो मा बुंबावनो आरो माबोरै ना बेखौ आं खिन्थागोन जुदि नोंबो गोसोथारबासो नङाबाथ' आंबो मा खालामनो आं रावखौबो फर्स खालामा दै आरो लोगोसेबाबो बेखौ लाखिदो बेनिफ्रायथ' नों जुदि आंखौ नों बिदा बायदि सानो लोगो बायदि बिदाल' नङा जेन'बा लोगो बायदि सानोबा आं नोंखौ गासैबो माने फोरोंलांनो हागोन लासै लासैनो इनकाम फैगोन गथ' मिथिगौ ना बाबु बाट जोंहा आब'आनो नायजोबखायोलै आदा दाथ' ओमफ्राय गुमैयाबो सिगाङावनो बुंखानाय जोंहा गुमैयाबो नायखागोन होननानै बिनिफ्राय आंनाबोथ' फरायनायानो दासो स्टार्ट जादों जोबनायनि लाइनावनो गैथ'खाया उनाव नायनोसैदां आदा मा जायो औ नाथाय बेफोरबायदि समावबो फैबाय थायाना थेख्ला बेखायनो बुंबाय आरो आङो बेखायनो नों आंजों सम सम लोगो जाबा नोंखौ आं लासैनो साक्सेसआव फुरा लांनो हागोन आरो ओमफ्राय आदा नों मा मावोबा आङो आंना मोनसे ग्रुप दं आरोना बिसोर ग्रुपजों आङो मोनसे बिदिनो खामानि दङ नालाय बिसोर जेखौ बुङो बेखौ मावनांगौ अब्लाना आंबो आंनि मावनायनि गासैखौबो मोनजोबा आरोना गासैबो मोनजोबखायो दा बेखायनो आंनावबो फैसा थाखा जेबो प्रब्लेम गैथ'वालै बाबु बिनिफ्राय लासै लासै देनां आंबो साक्सेस जालांसिगोन जालांखागोन बेखायनो नोंखौबो आङो आंनि फंबाय बायदि नालाय लोगो लाफादों आरो आं बारा फोथायलाय लाङालै रावनिबो खोथाखौ बेबा मा खामानि अके आदा मालाबा नायजागोनदां दे होमबा ना आं नोंनो साहा लानानै फैनि नोंखौथ' लाफाखागोन आं मानोना नों जुदि आंजों थाफायो आंहाथ' देनां फायदायानो फायदासो जाबावगोन वाह क्या बात है लकी दागे रहु ओजों थुनथुलि नों बेयाव संसार गोदान जा आं बेवहाय नोंसिनि संसारखौ थेर बेथेर खालामनायाव मोनसेबो खमि दोनालै भाई आं नोंखौ गुबुननिबो जानोबो होखियाथ' थुनथुलि मिथिबाय जानोबो होखिया आंबो गुबुननि जाया नोंखौबो जानो होआ आरो सानखौबो नोंनि जानो होआ जिउआवथ' गासिबो थिग जासिगोन बायदि मोनलायलाङोलै एखनबा नाथाय आरो सानलायलाङो माबा मोनसे जाबावोबा आइखौबो बिदि दुखु होनो गोसो गैथारामोनलै आङो गावबोबा मानो एथ' रागाजों हाबखो आंखौ ओमफ्रायथ' आं थुनथुलिखौ मालाबाबो दुखु होआना आयै आं जेसेबां हायो नाजागोन आं थुनथुलिखौ खुसियाव लाखिनो दुखुथ' माब्लाबाबो सानखायानो आं होनो खेबसे बोरैबा नाम मोनफ्लाङोबाथाय ना बेबायदिनो जायोलै भरोसा खालामजाया मोजां जाबाबो माने गाज्रियानो सानजाबाय थाखायो आरो बुंनो थाङोब्ला गाज्रिखौसो मोजां सानो आरो मोजांखौसो गाज्रि साननानै लायो जेरै आइया दायो आंनिफ्राय बांसिन बे लक्ष्मणनि खोथा लानानै
लक्ष्मणखौसो मोजां सानबायना आरोना। गोसोआलाय आंनाबो मोजांखौनो मोनखाथाराखै जेब्लासिम आइया गनायाना अब्लासिम। थुनथुलिखौबो बिदि दुखु जानाय नुबा बोरैबा मोनोलै। बियो एसेबां देखिया थेवबोथ' आं मिथिगौना दुखु मोनदों होननानै। आंबो उन्दुखोनो लांनो ओंखारा एखनबा। आरे सान उथिलाय उथि थाबनो उथि गोख्रैनो। मा जाखो थुनथुलि मा जाखो? आरे आयौ उथि मा जाखोलै? गोख्रैनो सोंबाय थानो सम गैला फैद' खारद' माबेरनो। फैदोलै सान माथो उथिया नोंलाय उथि। नाथाय मा जाखोब्रा थुनथुलि मा जाखो? आरे ओद फाग्लि मानसियानो र'लै। बुजि मोनालै थाबनो सम गैलाय लांला फैदो होनदों आं खारद'। थुस जानायानोथ' मा जाखोब्रा ओइ थुनथुलि। सोरबासो मायबा जाखो ना मा जाखोब्रा र'लाय। ओइ थुनथुलि मा जामारदों मा जादों? आयौ गैलालै सयथि बिमाबो मा जाखोबा? आरे फैदो सान गोख्रैनो थाब फै। आरे मा नाथाय थुनथुलि जाबावगोनसो थाब फैदो मा जाबाय थाखो नोंबो? थाब फैलै सान हास्लाबनाय नङा दानो गोख्रै फै। आरे नाथाय रिजोनाथ' खिन्था मा जामारदों हो? मानो खारलाबायदों ओमफ्रायलाय जोंलाय? आरे बे खाराबा जायो नामा एथ' बुरजा जि दं बाहेराव हो सान। बेनिफ्राय बानलु गोरान फोराननाय अमा बेदर फोराननाय जि बुरजानो ओमफ्राय जिया बेफोरखौ सोर थिखोगोन जों थिखोआबा अखा हालाय लांसै हनै अखा फैथारसै अखा खोरोमगासिनो दहाय थाइफ्रिबावबायसोमोन। मा होनखो थुनथुलि? नों आंखौ अखा हानायखायसो जि माबा माबि थिखोनो बिदि लिंबोबाय आरो हो? नै जाम्बा आं नोंखौ बिदि हाखु दाखु लिङाबा बोरै बोराय लिंनांगौ जाखो? फैदो सान फैदो होननानै लासै फैनांगौ हो? अखा फैनोसैयाव फैद' हास्लाबनाय नङा दानो थिखोखानोसै जोंहा। नै आंना दख'नाया बेथ' गोदानथार बेखौथ' आं सिबाथाय गाज्रि जाजोबगोन। होद मानसियालाय मा जुदाब्रा फाग्लि मारलै बेखौनो सोरबा माबा जाथारगोनथां माथां बम बेरसिगोनथां माथांनो। बेखौनो सोरबा माबा जाबायसो नंलायलायदों आङो। थोस बेबायदि खि खालामो। अखा फैसिगोनखौनो थिखोनब्रा थोद जायालै बेजोंबो थुनथुलिजों। आंखौ जेन ओरैसो लेंबोबाय एकदम बांग्रिंजों न'आसो गोलैसिगोन बायसिगोन। माबा अर नांनाय थां माथांनो थोद जायालै मानसिया कि बिदि जायो। आसरितलै मानसिया। सान्देआवनो थाबाय थानोसै नामाब्रा ओजों थिखोफैदो अमा बेदरा सिथारनाङालै ओरैनो एथ' मोजां रानखाबाय नारजिजों जानांगौ खेबसे आरो खेबसे माबाजों जाबावनांगौ सबायजों। र' थांगौ जिउ थांगौ मादि आरो नों बैथिं थिखोदो आं ओरै थिखोनोसै। ओइ सान ओंखाम जाखानोसै नामालै? नंमारगौ दे दिनै जोबोद मोजां नुथारदोंलै नोंखौ थुनथुलि। आइया आं सोंदों ओंखाम जानोसै नामासो होनदों आङो आसुरा माबा आंखौसो मोजां नुदों जागारबायलै। आइया गावनि बिसिखौ तारिफ खालामनायाबो माबा दाय जायो नामा? थोद जाया जानायालाय थेवबोथ'। दे ओमफ्राय गासिबो मोनजोबखाबायना ओंखाम ओंख्रिफोराबो? औ माखौथो सोंखो आंलाय ओंखाम जानोसै नामा होननानै बुथु संबाय आरो दिनैहाय अमा बेदरजों टमेट'। नोंसिनाव फैनानैथ' आरो टिल्टिं खाल्टां ब्र'सो जाखाबाय आंना चिरिनिनिनिनो सानफ्रामबो। केल्टिं खाल्टांलायबावसै नामा? दे आरो होमबाबोथ' नों बे न'नि बिहामजो जाबाय नालाय उफाय नङा थुनथुलि। जागोन नाथायबा मोनसे जिनिसखौ बिराद गाज्रि मोनोलां सान। मा जिनिसब्रा थुनथुलि माखौ गाज्रि मोनलायखो? बेनो आरो सान नोंस्रा जे सानफ्रामबो दालि जायोना बेखौनो आं मोजां मोना बारा। मा होनखो खेबसे बुंफिनलाय खोनायासै आं मोजाङै। बेखौनो होनदों आरो आङो दालि जानायखौ बारा मोजां मोना होनदां जानो बायोलै। मा बुंखो दे आरो नोङो जरै बुंब्रा माथो बुंखुमानाय बायदि बुंबाय थाखो। एकदम खुला खुलि बुंबानो जायोना थुनथुलि मा जाखो? दालि जानायखौ होनदों आङो सानफ्रामबो दालि बेखौसो एसे बायो होनदों आङो आरो। माबा जेखि सङा दालिया थादेरखायो नोंसिना मानो? नै दालिखौनो नोंहा गाज्रि मोनलायबाय दालि गैयाबानो जेबो जाया। जोंनाथ' ओंख्रियानो दालिनि अनगा माने जेबो जाखायानो बांसिन। दालि इज दा बेस्ट होननायखौ बुजियाखै नोङो? दालिखौनो बासोयोलां सान मानोबा। दाथ' बानानैलाय बोरै जानो सना जोंनाव फैबाय नालाय दालिखौथ' जानांखासिगोन दार्लिंखौ नङा होमबा? आरो दालिया गोथावब्रा जाबाय थाबा नोंबो हुदा जालांगोन दे। आङो 10 केजिसो लाबोबावनोसै दालिखौ। मा एफा बुरजा दालि? औ थुनथुलि एकदम दालिखौनो जाबाय थानांसिगोन उफायथ' गैया। आरो ओंख्रिफोराबो जि दाम जाबायलै सना बायनो हायाना बारा ओंख्रिफोरखौबो उफाय गैया बेफोरखौ जासाबाबानो। जायालां बासोयो आङो।
नै बानानै बोरै जानो आरो बाथारोबाथ' मैगं थाइगंखौ गायनानै लादो मा जानो मोजां मोनो आरोना जेबो टेनसन गैया दिनै बारि बागान दंखायो बेफोराव नों गायबानो जाबाय जेखौ मोजां मोनो अब्लाना बायनोबो गबाय आरो नों गोसोबायदि खानानैबो मोनजाबायब्रा नङा होमबा मोजां आइडिया बुजिबाय दा आखि ओमफ्राय ओंखामखौ जाथ'वा दे आङो दायो जानोसैबा ओंखामखौ खुरनो खोन्थागोन आङो थाथ' अनलाइननि खामानि दंलै एसे जागोन दे आरो होमबालाय बेनिफ्राय आबैनो खुरना होग्रोदो बिसोर जाग्रोथोंसै आं दायोसो जागोन ओमफ्राय नोंबो जानोबा जाग्रो नङाबा नेनो हायोबा नेदो दे जागोन आरो थांदो खामानि मावहैदो उफ दे मावाबाबो बोरै जानो सना नङा होमबा नोंखौ लाबाय नालाय नोंनि बायदि साख्रिबो गैयाब्रा आंनावलाय थेवबो ओरैनो जिरायनानै थानो बायोलै आङो माबा नङा माबा मोनसे खालामाबा उफाय गैयाना मोजां दे आरो सान नोंनि साननायाबो बिदिनो जानांगौ मानोथो ओरैनो बेखार थानांगौ जाखो दे जाम्बा जाम्थानो ने थांदो मावहैदो आंथ' मावनोसो थिनखायोलै दे होमबालाय आयु आंनि फिसायाबो माबा मोनसे साख्रि मोनबा बेसेबां गोजोन थासिगोन दे आङो दाबो जेबो नङा थेवबो बुंबाय माने आइयाबो उनाव बखिनो माबा मोननाय नङाना चान्स मोननाय नङा बेखायनो होनदों आरो नङाबाथ' बापरे जि जालायखाथारगोनलै बियो नङाबा गावनि बिजामादैखौ बखिनो मोनसेबो दा गावहा रागा जोंदों नालाय बेफोरखौबो लानानै बखिखागोन बियो नङाबा मा जाबावनो दे आरो बेफोरजों दासान्दि फैसाफोरानो थोआ जाथारबायहाय मोनसेथ' आरो फिसालानावबो फैसायानो थाया बेनि सायाव मोनसे जिनिसाव फोथायनानै फैसा लगायबाय दा आरो बेबो थैबायसोना थगायबायसो मा जाबावगोन फैसा लानाय मानसियाबो खारनानैसो दङ मा बुंबावनो बिदिजोंलाय बोरै जानोसैल' सानोल'सो आंहा दासान्दि टेनसन जायोलै बाराखौबा खर'फ्रासो साजोबलाय लाङो बिनि सायाव आंहा दाहार सुख'बावनांगौबो दंबावोसो साथामसो मानसिनावहाय सोरांजोंथ' माबा जाखाया बारा बिसास गैला सोरांजोंबो आसा गैला एखनबाथ' हरनो हाहां हायाहांसो जालायलाङो बे फैसा बुस्थुआबो मा बुंबावनो आरो सोरनावबा हद्रायबाथाय हद्रायथारोलै ओमफ्रायथ' दा नै आंनाव गैया नालाय गैद्रायथारा बाखि ओमफ्राय नै जोंहा आलासि सफैनांगौ दङमोन मिराबाखौ माबा लोगो जाथों होननानै सासे फैनो दंमोनहाय फैनो गोनां गोदोथ' जि जानानै थांबाय बिहामजोजों अब्लाबोथ' बिदि सिंगेल बोरै थाबाय थानो न' माने बिनि जिउआवबो रावबो गैखायानो होनजाखायो आं मिन्थिखायो हाथरखि फाग्ला नालाय आंना फिसालाया दा बिनानाव सासेया फैब्लासो मिन्थिसिगोन आंना मा बुङो गाव गाबोन फैनो होनदोंमोन फैथोंसै जेराव सोरबा मिराबानि थाखाय दङबा नागिरना होथोंसै दे आरो दंखायोबाथ' जेबोआनो नंला दंबायदिबो बुंदोंमोनहाय थाबा माबायदि आंबो नुवाखै फटकखौबो र' गाव गाबोन फैबा मोजां सोंनोसै नङाबा गावबो सासे दंनायखौ लाबोफानोबो बुंदोंमोनहाय मेहेराबानि नोजोराबा फसायोना फसाया आंनाथ' जेरैबाबो सोलिथारसिगोनहाय आंनि फिसालानि जिउआवल' खुसि फैथोंसै आयै आं हजों आफामोनाव थांनो दे एसे खामानि दङ आइया लिंहरदों बे नोंनायाबो मानो लिंहराब्रा आबा मानि थाखै मोनथियालै आयै दा थांबासो मिथिगोन दा थांनाय नायनोसै मानो लिंहरदों ममा बेनिफ्राय नों ओंखाम जाबाय ओंखाम जायाखैबा आं खुरना होनोसैमोन आं दानो जाथ'खाया नालाय नोंनो खुरना होग्रोनोसै आं होमबालाय बाबा सना खुरैदो थां नोमानो ओंखामखौ आं दसे जानोसैहाय गोसोआ सान्थि गैयाबाबो जागोन दे आयै होमबालाय बिनिफ्राय आबा हा नोंनि नोजोरावथ' रावबो जेबो दाबो मेजेरनायथ' गैफिना ना सोरबाफोर मा मेजेरनाय गैयालै आयै आंना रावबो मेजेरनाय गैया आरो आं बिदि दरखारबो सानला दाना आसैलै आयै दाना बेबायदिखौ आं सिख्ला लालाना रावखौबो हिनजाव लाला आङो जाम्बा हा सिख्लाखौ लायाबा सोरबा बुरिखौ लानोसै नोङो गोसो दंबालाय बुरिबाबो सोलियोलै आयै नाथाय आं गोसो गैला बेबायदि जाम्बा आंनि आबा सना बिदि जायो नामा दाबो एख'आनो जायाखै दे नों टेनसन लाना दे बिदिबा नोमा नायनायखौलाय लाना लाया नोंलाय आबा सोरबाफोर जुदि आं नायनायखौनो नोंबो फसायोबा बेफोरबायदि सिमां दा नुसैलै आयै आरो दा सुजुसै आंबो सिमांबो नुला सुजुलाबो जेबो बेबायदि गोसोआनो मोनसे जायगायावनो थाद'नानै थाखाबाय आंना आरो बेबायदि मालाबाबो माबाफिनला आयु बोरै बुङोहाय आबा नोङो सिगांनि जाथायावनो थाबथाबाय थानोसै दे होमबालाय ओंखामखौल' खुरैग्रोदो थां मा बिमानि संनायखौलाय बोरै जाबाय सानबेसे जाबाय थानोसै आबा आंबोथ' एखनबा बालायलाङोना संनो
जेबो नङा दे आयै माब्लाबा आं संगोन ना नों टेनसन लानाङा नों बायोबा आंखौ बुंबानो जाबाय आं संगोन दे आयौ नों दा संनो खावनोखौ रोंलायगौ आरो आबासना रोङि मा दंब्रा आजिखालिलाय आयै हाजोबो गासैखौबो आरो दालाय इउटुब दङ ना इउटुबफ्राव नायबानो नुबाय आरो आंनो सङै सङै जाहोगोनलै आयै टेनसन लानाङा बिहामजोनि खमिबो मोननाय नङा नोङो माब्लाबाबो मिथिबाय दे आरो आबा दे नोंखौलाय मा बुंबावनो जायखिया जोंनाव माबा आंनि बिनानाव फैनो नागिरदों नालाय बेनिफ्राय सासे लोगोबो लाफानो नागिरदों दै नोंनि थाखाय लोगो बायदियानो जागोन आरो दा नों बेजों मोजां रायलायदे आबा दे आं मिथियालै आयै फैयोबा फैथों ओमफ्राय आं एसेबां रायलायथाबबाय थानो हाया रावजोंबो माने बारा इन्ट्रेस्ट गैला आं दायो थेवबो रायलायगोन एसे एनैखौलाय खिन्थु आं न'आवबो थाबाय थानाय जाया नालाय बारा बिजि दे होमबालाय ओंखामखौल' खुरैग्रोदो थां आबा आंनि लोगो नोंथांमोन दिनै मेरा खनसे नुजाफैबावलायबाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनदों अब्ला सनामोन फोरमायहरलायदो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जायखिया कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना जायफोर कमेन्ट खालामनो मोजां मोनो आङो बेखौनो नायसाबसैलाय नोंथांमोननि कमेन्टखौबो लोगोसे भिडिअआ मोजां जादोंना जायाखै आं मिथिला अब्लाबो होबाय लोगोफोर जायफोर नेनानै थाबाय थायो बिथांमोननि थाखाय दसे समबाबो होनानै नायलांदोलाय आंनि सनामोन माने नायनायाथ' नायखांखाबायानो जानांगौ जायफोर मोजां मोनो बिनिफ्राय नायसाबनायनि थाखाय लोगोफोर थेंक इउ स' माच दै अब्ला आं थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोन जेबो उसुबिदा गैयाबा नेक्स्ट एपिसडजों थाबैनो दे लोगोफोर होमबा बाय बाय जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं थुनो बायाबा लोगोफोर लाइकखौबो एसे थुना गालांबानो जाबाय न' दे होमबा आयौ मा जाबावगोनसै आंनि फिसानि जिउआलाय आफायसो सोरबा मोजांजों सौग्राव होदोहाय आंनि फिसालाखौबो माने बिदि हारसिं दसे दसे थायोना एखनबा थानायालाय दा मोजां जासाबबाय थेवबो एखनबा समाव नुबा दुखु नाङोहाय गोसोआव गोबां दुखु दं आंनि फिसालानाबो आंहाथ' जि सिन्थासो जालायलाङो दा माखासे दाहारफोरखौबो माजों सुख'नो जों खरसाफ्राबो थांजोबथारो जि जारलायाव दंहाय आं दासान्दि फैसा थाखानि टेनसन रां मावजि बुन्दानावबो इसेबां मानि थोजोबाना ओरैसो जानो ना ओरैसो जानो जाबायहाय खम जारला बेबायदि दाहार ब्रुं जायोबाथ' देनांहाय खम मुसिबतावसो गोलैनो हागौहाय बारायलांबाय थागोन ना थाब सुख'नो हायाबा लोगोसेथ' एकदम जारला मोनथारोहां मा जाबावगोन